खौसे जानांगौ ज' जानांगौ हाग्रामा प्रमद आरो गासै बर'नि जाय दैदेनगिरिफोर गौथुमारि दैदेनगिरि गासिबो ज' जानानै सावरायनानै मोनसे मेकानिजम मोनसे बिथांखियाव जों फैनो हानांगौ आरो खामानि मावनांगौ अब्लानो बर'नि जि दिनैहाय जोङो नासयजादों जों मोननो गोनां फोरोंगिरि मोननो गोनां बबेबा बर' बिजोंनि थाखाय जोङो मावनो हायै फोरोंगिरि मोना जोङो दिनैहाय साख्रि बाख्रियाव जोङो गोबां साख्रिनि पस्ट ओंखारबाबो बावहाय जोङो जेरैबायदि मोनाखै जोङो आरो जोङो बर' बिजों दङ जेराव ओइचएसआव हाबबाय जोंहा भारत संबिजिरजों गनायजाखानाय राव आलदा बिजों थाखासेयावबो जोंनो साख्रि बाख्रिनि बाथ्राखौनो बुं बिदिनो जोङो माबा मोनसे खाबुनि बाथ्राखौनो बुं जोंखौ जेनेरेलाइज खालामनानै जोंखौ गलाय मोनदेर खालामनानै जोंनि मोननांगौ खाबुफोरखौ सेगासिनो दं जोङो बाङाय अनजिमा मोनबाय थादों जेराव 9,000 दाखालि थांनाय टेट एग्जामनि पास जानाय बेफोरनो जेरावहाय माने साख्रि होनाय जाबाय बे 9,000 जोंनियाव नङाबाबो 500निफ्राय 1,000 मोननांगौ जों बेसेबां मोनदों 90ल' मोनदों जों दाखालि दुलाराय आसामावनो 92 साल' बेफोर बेसे दुखुनांथाव 9,000 नोंनो मास्टार माबा होबाय दाखालि गिबि खेबाव बावहाय जों बिदिनो मोनोबा आरो दाखालि 23,000 साख्रिया होबाय बर'फोर साबेसे मोनखो बिनि डाटाफोरखौथ' जोङो बुथुमनांगोन जेरैबायदि मोननांगौ जों मोनाखैथ' दा बिदि जों नासयजाबाय थानोसै नामा आरो नासयजानायनि जों गुदियावनो जों खौसे जायनि थाखायनो मालाय चान्स मोनदोंना आरो हारसाफ्राथ' खाबु मोनदों बिसोरो जोंखौ डिभाइड खालामनानै मालाय गावसोर राजखान्थि गेलेनायानो जा खाबु मोननायानो जा जों ज' जायोबासो ना हागोन दा ज' जायाखै ओंखायनो ज' जानांगौ जेरैखि जाया थाबैनो रायज्लायनांगौ बर'नि दैदेनगिरिफोर बर'नि माहारि गौथुमफोर आङो दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों बे खौरां बिजोंनि गेजेरजों खर' गंग्लायै साफ्रोमबो बर' दैदेनगिरि बर'नि माहारि दैदेनगिरिखौ खावलायहरबाय थाबैनो जेसे हायो थाबैनो जोंनि गेजेराव जिरायनाया जागायनांसिगौ स्टार्ट जानांसिगौ आरो खौसेथिनि थाखाय जि मोनसे जोङो गोनांथि दङ बे गोनांथिखौ होनानै फैगौ समावहाय बड'फानि जे सिमां थांखि मिजिं नोजोर बे मोगथां जाफुंदों बेखौ मिजिंथिनानै खौसे जानांगौखौ आङो खर'गोनां खावलायबाय आरोखि बिथांमोनखौ बर' रायजो गासै बर'नि गासैबो बेफोर माबायावहाय आयदानि सायाव जेब्ला जों सावरायनाय जायो बा जों मावनो गोनां जायो बयबो ज' जानो हानांगौथ' बाहायथ' फाराग थानो ना रावखौ दुलाराय आसामाव बर' रावखौ दुलाराय आसामाव बाहायनो मोननाया गासै बर' हारिनिथ' बे मोनोब्लाथ' गोग्गाथावनि बाथ्रा आरो बेखौ जाफुंहोनांगौ बयहाबो बिबान गैया होमबा दा बेफोरनि थाखाय जेब्ला हाबाफारि लायो बा मावनो गोनां जायो बहालाय मा फाराग थानांगौ जाखो फालाय ज' जानांगौ बिनांगौ आरो बर'आ खौसे जानानै दाबियोबा बियोबा आं बुङो बे जायनि मालाबाबो बाथ्रा नङा बे मोगथां जाथारो बे नुहुरनाय बाथ्रा खालि बर'नाव मा आंखाल दङ दिनैनि जोंनि खौसेथि गैयैयानो जा बेफोरखौ सावरायनो थाङोबाथ' गोलाव बाथ्राबो जाबाय सावरायनोबो गोनां दंखायो आं गले गले बुंबाय थादों आंनिफ्राय आं खावलायदोंबो मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि बे बिजोंनि गेजेरजोंबो आं दिनैबो बुंबावगोन बर'नो दा हाथियार जांख्रिथाय नांला हाथियार जांख्रिथायजों जों आगान सुरोबा जोंहा खहा रासिन दङ जोङो दिनै लेखा फरायनायनि सम फैबाय आबाद मावनायनि सम फैबाय गेलेनाय खारनाय बारनाय बायदि बायदि आबाद मावनाय मोनफ्रोमबो दामनाय देनाय खननाय मोसानायनि जि मोनसे बादायनायनि मोनसे मुलुग दिनैनि मुगा कम्पिउटार इन्टारनेट आरो डिजिटेल मुगा फैबाय बुहुमा ग्लबेलाइज जाबाय बे समावबो जुदि जोङो सिलाय बमा बारुदजों गेलेबाय थानो नागिरबा बोरै जाबावगोन फालाय दा बर'नो मोनसे जांख्रिखांनाय नांगौ सोमावसारनाय नांगौ आं बुंबोदोंबो दिनैबो आं बुंबावगोन बेखौनो बर'नो 10 बोसोरसोल' जों ज' जा गासिबो फारागखौ गारनानै जानो हायोब्ला गासिबो फारागखौ गारनो हायोबा जोंनि आफादा गुबुन गुबुन थागोन नंगौ गुबुन गुबुन आफाद थाबाय गुबुन गुबुन सानस्रिफोरखौ जों बिथा खालाम मावबोदों नंगौ गासिनिबो थांखियाथ' बर' हारिखौ दावगाहोनाय मोजां लामाजों बा जौगासार खालामनायानोथ' बयनिबो थांखिया अब्ला जों मानो फारागखौ गारनो हाया फालाय गावनि नेहाद एखुथा मुलाम्फानि थाखाय नोङो पावारनि थाखाय गोहोनि थाखाय खांखुवा जानानै हारियाव जेंना जेथो लाबोबाय थायोबा बे बोरै गनायथाव जागोन फालाय बेथ' जानोनो नाङा आं बुंदों मा नंथ्राबाबो जोंनो 10 बोसोरल' जोङो गासिबो गावबा गाव माने एखुथा मुलाम्फा मोननो लुबैनाय बेखौ गारजोबनानै बर' हारिखौनो नोङो गोरबोजों मोजां मोनथारोबा बर' हारिखौ बुहुमाव मास्टार गायसननो लुबैदोंबा गेरेमसा हारि दानो लुबैदोंबा बड'फानि बाथ्रा मुं लायै लायै नों बाथ्रा बुङो जेरावहाय बड'फानि थांखि सानस्रिखौ गनायनानै खामानि मावनो थियारि नङा नाथाय बिदिया बोरै जागोन फालाय आं बुंनो नागिरनाय बेनो बर'नो मोनसे सोमावसारनाय नांगौ बे सोमावसारनाया जानांगौ खौसेथि राजखान्थियारि सोमावसारनाय